आसका थिक थि मांस बानाय खामरे ना सामब्राम थाव दिनैहाय बोरमा बेदर बोरमा फान्था न'आव सिथारदोंमोन नै फिसानो बेखौ सामब्राम बानलु रं थाव गुबै मस्ला मस्लि होनानै नाना लाग्रोनाय जाहैबाय नै बरिया संनाय बायदि जाखाबाय दङ बाबा दङ खानानै tasty ada kemarin tuh sehat nukabain boरमा boria solid tasty nukabale boरमा bedor wow टेस्टी मांस ছাগল পান্থা बिराद गोथाव जादों फान्थाना बुस्थुआ गोथावब्रा बोरमाया गोथाव